माबा लायो आरो जोंनि मानसिफोरनिबो एसे माबा जागोन बेवहाय जोङो बिजेपियाव बायरानिफ्रायसो बांसिनानो जोङो हेफाजाब होबोदों ओरैनो जों थोंजोङै बिजेपियाव थानाय खामानि मावबोआखै दा बे जाहोनावबो एसे उन जादोंबो जानो हागौ रिपर्टिंफ्राव आरोखि रादाब लालायनायफ्राव होलायनायफ्राव आरो बबे थालांदों बबे थालाङाखै बेखौ माने पार्टिजों थाफानानै खामानि मावग्रा मानसि जोंनि गेजेराव गैया जोङो अर्गानाइजेसना जायखौ मावबोदों बेनो आरो अर्गानाइजेसनाव पार्टिनि खामानिफोरखौ गासिखौबो जोङो जेब्लाबो थाफानानै मावनाय जायो जेरावहाय बेखायनो थालाङो आरोखि কিছু माखासे खामानि आरो मोनसे नैबे जोंबो खामानि मावनो हानाय मोनसे माबा फैगासिनो दङ जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिला जेब्ला आबुङै दाफुंजागोन बिसायख'थिनि गेजेरजोंहाय अब्लानो जोङो मिजिंथिनो हायो जे जोंनावबो राङा गोबां फैसिगोन स्पेशेल पेकेज फैनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङाबो बावहाय हरनायनि बाथ्रा बुंदों आरो डक्टर हेमन्त बिश्वशर्मायाथ' बुंदों नोंसोर रायज्लायबानो जाबाय आंथ' थियारि दङ होनना बुंखानाय दा बे हिसाबै जों मिजिंथियो माने स्पेशेल पेकेज 1,000 रां मावजिखौबो जों मोनगोन आरो साबसिनै जों खामानि मावनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो आद्रा थानाय जिफोर खामानि दं बेखौ जों एमएलएबो खोन्थानांगौ पार्टि लाइनावबो जोङो मण्डलाव खोन्थानांगौ फारसेथिं आरो बुथ कमिटिफोर थायो बहा सोर मोन्दों सोर मोनाखै दहाय आं एसे सोंदोंमोन गोबां बर' आइजोआनो माखासे सोरबा महिला उद्यमिता मोनथ'वाखैनो सोरबाया माने अरुण'दयखौबो मोनथ'वाखै बेखौ मोनहोनायनि बाथ्रा जिहेतु दङ आरो माने बाथ्राबो होदों जोंनाव माबायाबो गिबि मन्थ्रियाबो होदों जोंना मन्थ्रि बिथां आरो जोंनि बिजाथि डक्टर मनज पटआबो बुंबाय दा बावहाय आं सानो माने उननि खामानिफ्रा गोब्राब जानाय नङा आरो मोनहोनायनि जि मोनसे खामानि मावनांगौ बेखौ जोंनि माहारि आफादफोरा नायफानांगोन बिजेपि सरकार दाखांनायनि उनावबो जुदि बिकेडब्लिउसिनि बिसायख'थिया जाया अब्ला मा नोंथांमोननि राहाया मा बेयो बिजेपिखौ दाय होनानै जेबो जाया मानसिफ्रा ओरैनो गोरोन्थि साननो हागौ गुबै बाथ्राखौ जेब्ला मोगा मोगि रायलायो जोङो ज' जिरायलायनानै रायलायो जों रोखा जायो नाथाय माखासे मानसि दङ जायफ्रा मुं सुनो मोजां मोनो सोंखारिनो मोजां मोनो गुबै सैथोआ माबा सिङाव मा जादों बेखौ मिथिनो नाजाया ओरैनो बायह्रा फैनानै उमुगा ओरै माबाबाय थगायबाय ओरै मावबाय थादों मादों होनना जायफ्रा लोगोआव थाफानानै खामानि मावदों बे रोखा जायो जोङो दाय होनानै जेबो जाया जोंहा बेखौ मिन्थिगौ दासिमाव जोङो 958 गं गामिखौ जोङो फार्स्ट फेजआव नटिफिकेसन होनो हाबाय नैथियाव दङ 166 गं गामिया सेकेन्ड फेजआव नटिफिकेसन जानो थांगासिनो दं आरो फारसेथिं सनितपुर बिश्वनाथनि जेंना गवालपारा साउथकामब्रिनि जेंना बर' गामिफोरखौ लानानै रायलायनाया काउन्सिला आलादा आलादा जाबाय हमना लादो राभा हासंनि खोथा फैदों दा बै राभा हासंखौ बर' गामिखौ दिहुननांगौनि बाथ्रा दा बेफोरखौ खामानि मावनांगौआ माने गुबुन काउन्सिलाव थाखानायखौ दिहुनना लाबोनांगौआ सम लायो रायलायनायनि सम नांगौ जायो आरो मोनसे जाहैबाय जों गोरोन्थि मावो जोंबो सागानखौ होदों थामथि बर'नि गोजोन गोरोबथा बेखौ जों खालामनायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जाय गोरोबथाखौ खालामदोंमोन बावहाय सागानगिरि आफादफ्रा खावलायबोबाय थादों सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफ्रा हाबबावगोन एसे नेबावनि बिथांमोनहानो रिकुवेस्ट खालामो जोंबो नेनो गोनां जायो जोंबो गावजों गाव सागानगिरि आफाद हिसाबै खोनासंलायनो गोनां जाबोनायाव नेबोनायाव एसे गोलाव जाबाय दस्रा जेबो नङा जोंसो हमथालायनाय जादों जों एसे नेबावलायनाय साबसिन जाबाव खोमा बेबायदि मिजिंजों जेला खामानि मावो आरो जों उनार होलायनो गोनां जाबाय खोनासंलायनो गोनां जाबाय बाहाय गोबाव जाबोनाय जादों नाथाय जों दा मिजिं लादों बे सरकारा फैखांनायनि उनाव जों रायलायबाय गोख्रैनो रायलायनानै जा हाबनांगौ बे हाबसिगोन माबाया फैजोबसिगोन बेनि उनावनो नटिफाइड गामिया जाखांनायनि उनाव गियाब दागोन गियाब दानायनि उनावनो बिसायख'थि बे आरोखि गोजोन्थों